guys नै दिनै बगामाथियाव पार्टीनि खाना जादोंमोनलै नायलाय नै मोननै पार्टीनि लोगो नांना खाना जादोंमोन बगामाथियाव जोंबो फैदोंमोन स्कर्पिय' गंसे लानानै फैबाय बगामाथियाव नै सिनारिखौ एसे लानानै नोंथांमोननो देखायहरबाय आरो दिनैनि खाना जानायखौ जोंना लोगोफ्रा फैगासिनो नै साहानिफ्राय एनि साथामा लोगोफ्रा जोंना गाइस बेनो आरो बगामाथियाव नोंथांमोना नुफेराखैबा जोंजों लोगोसे पार्टनारा सासे नुवाखैमोन बिथांखौ लानानै फैबाय नुबाय गराय माबा माबि थायो बेयावनो जोंना नै दंखायगासिनो गरायखौ बेनो आरो सुबुंफ्रा खाना जानो फैनाय सुबुंफ्रा नायदो थेंक इउ